Hello friends, bye Bodo Job Info official YouTube channel. I hope नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा फाइनाली बे समाव लेटेस्ट आपडेट सफैबाय। जाय आबादारि नोंथांमोना राङारि अनसुंथाइ नेबाय दङमोन बेनो जाबाय नोंथांमोननि केएसटि एबा इनस्टलमेन्ट। दा फाइनाली अफिशियल आपडेट फैबाय पीएम किसाननिफ्राय नोंथांमोना बोसोराव 6,000 मोननो हायो। दा गुड निउज डेट ओंखारबाय। फार्मार्सफोरा एकाउन्टआव चेक खालामनो हासिगोन आरो नोंथांमोननि मोननो गोनां केएसटिखौ मोनसिगोन। दा गोबाव खालामा बे आपडेटआ बबेयाव फैदों, सोर मोनगोन, माब्ला मोनगोन आरो मा टाइमाव मोनगोन, मदि बिथाङा माब्ला होगोन, बेनि जों गासैबो डिटेल्सखौ नायनोसै। दा बिनि सिगां जाय रायजो राजाफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे लेटेस्ट गभर्नमेन्ट स्किमनि बागै लोगोसे साख्रिनि बागै नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिशियल इउटुब चेनेलाव मोननो हायो। दा गोबाव खालामा जों थांसै, बेनो जाबाय अफिशियल वेबसाइटआव। दा फाइनाली जों फैबाय अफिशियल वेबसाइट पीएम किसाननियाव आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि 21 किस्तिया मोनदोंमोन, बेनो जाबाय जोंहा नभेम्बराव। दा नोंथांमोननि जिनोखि आपकामिं किस्ति बेनो जाबाय 22। दा बे पर्टेलाव डेटआ आपडेट जाथ'वाखै, नाथाय अफिशियल मोनसे आपडेट जाबाय एबा आपडेट फैदों, आं बेखौ नोंथांमोना खोन्थागासिनो दङ। आरो लोगोसे दाबावैनो पर्टेलाव बियो आपडेट जासिगोन आरो नोंथांमोना किस्ति बेनो जाबाय 2000खौ नोंथांमोना डेटआव मोनसिगोन। दा मा डेटआव मोनगोन, बबेयाव मोनगोन, जों गासैबो नायगोन। बेखायनो भिडिअखौ नायजोब आरो हानायसेबां शेयार खालाम। दा बिनि सिगां एकाउन्टआ प्रब्लेम दङबा नोंथांमोना एक्टिभ खालामना लानांगोन। बेखायनो स्टेटासखौ बावनाय आरो लोगोसे केवाइसि नांदोंबा नोंथांमोना केवाइसि होना ला। बेनिफ्राय साक्सेस जाबाथाय नोंथांमोना रांखौ मोनगोन। दा बे रांखौ माब्ला मोनगोन जों दानिया डिटेल्सखौ नायनोसै। दानिया नायदो नै पीएम किसाननि मोनसे टुइटार हेन्डेल दङ एबा एक्स होनना बुंनाय जायो गोदान नामखौ। दा बेवहाय बिथांमोना आपडेट खालामबाय, बेनो जाबाय 22 किस्तिखौ बेखौ मोनगोन 13 मार्चआव। अफिशियल टाइमाव नोंथांमोना 10 दानिफ्राय मोनगोन, 13 मार्चआव नोंथांमोना मोनगोन। जायखिजाया अफिस टाइमाव नोंथांमोननि एकाउन्टआव डाइरेक्ट डिबिटि हिसाबै बेनो जाबाय ट्रान्सफार जागोन। डेट मिन्स मा, डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफार होनना बुंनाय जायो इंलिसाव। आरो बेनो आधार कार्ड लिंक थानांगौ बेंकआव, नोंनि बेंकजों नैबे आधार कार्डजों लिंक थाथारनांगोन, होमबासो दानि जुगाव राङा हाबो आरो। अके, स' बेखायनो फार्मार्सफ्रा जि एकाउन्ट प्रब्लेम दङ बेखौ अके खालामना लानांगौ। जेरै अरुण'दय 9000 रांखौबो नोंथांमोना 10:30 रिंगानिफ्राय अफिशियल टाइमनिफ्रायनो मोनलांबाय थागोन। बे बाथ्राखौ सिमा बुंदों, बेनो जाबाय 10 मार्चआव। नाथाय 13 मार्चआव पीएम किसान आरो 10 मार्चआव अरुण'दय 9000। दा बेखिनियानो लेटेस्ट आपडेटआ। दा भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम, लाइक खालाम, कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे लेटेस्ट राङारि अनसुंथाइनि सायाव नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हायो। बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव।